खुलुमबाय लोगोफोर साहा लोंदों साहा जास्ट नोंथांमोनखौ एसे मिथिहोनो थाखायसो आं बे भिडिअखौ लाबोनो जादों आरो गाइस जे गाबोनहाय 20 तारिख जे गाबोन जे सावरायलायगोन जानिखि जोंनि मोसानायनि जानिखि जोंनि कालचार गुबुन हारिफोरा मोसानानै दिन्थिगासिनो दङ जे बिथांमोना मोसानाया जायाखै जे बिथांमोन मोसानायाव जे गोबां माने फेसबुकआवबो माने गोबाङा शेयार खालामगासिनो दङ जे बिथांमोननि मोसानाया जायाखै होननानै आरो एक्चुअलि मा जुदि सावरायलायाबा मानियाना अब्ला माने बिथांमोना जोंखौ माने सोलो मोनगोन बर' हारिखौ बिथांमोना जोंनि बर' हारिनि बुस्थुफोरखौ बिसोर सेखावना लागोन बेनिखायनो सावरायगोन गाबोन जे मोजां बाथ्रा बेयो जे नोंथांमोनाथ' जानिखि लाइजाम बयखौबो माने फैदों आरो खावलायदों आरोना जानिखि हारिमु लोब्बा थानाय जे बिबानगिरि बिथांमोनखौ मिटिङाव थांनो थाखाय आरो जायनिखि गोसो गुदुं दङ बिथांमोनाबो थांनो हागोन नामा आरो एक्चुअलि मा बयबो माने कालचारखौ मोजां मोनो नालाय जे जोंनि हारिनिखौ जाला माला जुदि मोसानाय दिन्थिबाय थायोबा बयबो माने दुखु मोनखागोन बिनिखायनो ससियेल मिडियायाव माने फेसबुकाव शेयार खालामगासिनो दङ जे जोंनि मोसानाया जायाखै होननानै जोंनि हारिफोरा आरोना जे बिथांमोननि जानिखि बिथांमोना जानिखि जोंनि हारिनि जानिखि मोसानायखौ दिन्थिगासिनो दङ आरोना जे बिनि बागै एसे सावरायगोन जे गाबोन जे मोजां नांदों आङो जे गिदिर गोलावफोरा जे सार बिथांमोना जे सावरायनो नागिरदों जे आङो जोबोद मोजां नांदों बे मिथिनायखौ माने लाइजामखौ नुनानै मिथिनो मोनबाय नालाय जे मादि खालामनाय जागोन जे गाबोननि उनाव मिथिनो मोनसिगोन जे सावरायलायदो मोजांहै मानो होनोब्ला नङाबा जोंखौ माने बिथांमोना सोलो मोनगोन जेबो मोनसे सावरायलाय लायाबा मानियाना होमब्ला बिदिनो बिथांमोना मोसाबाय थागोन उनाव जोंनि बर' हारिफोरा माने गिदिर गोलाव सारमोना जेबो माने सावरायलायाबा माने आरोना दिनै मोसानायखौ खालामगोन गाबोन नेक्स्टआव आरो माखौबा लागोन बिथांमोना बेनिखायनो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आं साहा लोंगासिनो दङ जे आङो डिउटियाव दंथ'यो दे गाइस जे माबाफोर जुदि आङो गोरोन्थि बाथ्रा बुंफ्लांदोंबा जे नोंथांमोननिफ्राय आङो निमाहा बिबाय